हेलो लोगोफोर आंनि अफ्रेडिमोट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननानै लाबोनाय जाबाय जिहेतु मैयाफोरनिफ्राय मोनसे निउस चेनेलाव मोनसेल' नङा गुबुन गुबुन चेनेलावबो दामनाय जादों आरएसएस आं बुंगोन आरएसएस नि बारै आरएसएस आ जों बर'खौ मा खालामबावनो नागिरदों खावनै बिभाजन लाबोबावना होनो नागिरदों पलिटिक्सआवथ' आरएसएस आ जों बर'खौ बोखावखाबाय बे 100% आरो नैबे गोजोन गोरोबथा बावहायबो जों बर'खौ मा खालामदों बोखावना होनायफोरबायदि जादों दिनै सोरबा दैदेनगिरिनि गोरोन्थिबो जानो हागौ बावहाय आं माखासे खोथाखौ बुंलांगोन बे सत्यरन्जना मा रन्जन सत्यरन्जना मा रन्जन जि गोमो गानग्राया बियो मालाबा मुस्लिमखौ बुंलाय मालाबा बर'खौ बुंलाय मा खोथा बुंनो नागिरदों बे सत्यरन्जना कि हलुद कालारर किबा कापुर पिन्धातो কি মানুহ কেতিয়াবা বড়োবিলাকক কয় আৰু কেতিয়াবা মুছলিমবিলাকক কয় আগতে কেইদিনমান আগতে বহুতখিনি মুছলিম ইছলাম ধৰ্মবিলাকৰ মানুহবিলাকক বহুত কথা কৈছিল সি ইণ্ডিয়াত বোলে মুছলিম মানুহ থাকিব নাপায় পৃথিৱীত কোনো জাগাতে নাই যে এনেকুৱা কোনবা এটা ধৰ্মক বা টাৰ্গেট লৈ ফলে কথা কোৱা পৃথিৱীত কোনো জাগাতে নাই আমাৰ ইণ্ডিয়াতহে দেখা পায় এনেকুৱা সত্যৰঞ্জনে কি পৃথিৱীৰ কথাটো একোই নাজানে চাগে সি পৃথিৱীত কি হৈ আছে এতিয়া যোন জাগাত খ্ৰীষ্টিয়ান আছে তাতে মুছলিমো আছে যোন জাগাত হিন্দু আছে তাতে খ্ৰীষ্টিয়ানো আছে আজি চাক বাংলাদেশতো আছে হিন্দু মানুহবিলাকে তাতেতো কোনো এটাও হোৱা নাই নেপালতো আছে বিহাৰী মুছলিমবিলাকো আছে ইছলাম ধৰ্মবিলাকৰ মানুহ আছে হিন্দুবিলাকো আছে খ্ৰীষ্টিয়ানবিলাকো আছে তাতো কোনো এটাও হোৱা নাই আপুনি পৃথিৱীত কোনবা এটাতো দেখটো গম পাইছে নে দেখা পাইছে নেকি আপুনি চাইছে নেকি কেতিয়াবা আপুনি চিন্তা কৰক বড়োবিলাকক কেতিয়াও বিভাজন কৰিব নুখুজিব ইয়াৰ পৰা আপুনি সেইদিনা যিখিনি বাথু ধৰ্মৰ কিবাত আহিছিলে মিটিঙত আলহী নিচিনা মাতিছে আলহী নিচিনা কৰি যাবি ইয়াতে সিধা সিধি কথা ইয়াতে বেয়া পাই ফালে লাভ নাই কি পলিটিক্স কৰিব খুজি আছে তই কাৰণ বড়োবিলাকে আগত কোনে কি কৰিছিলে গোলাঘাট সাইডত ধেমাজি সাইডত কেনেকুৱা কি কৰিছিলে কোনে কাটিছিলে এইবিলাক কোনে কি কৰিছিলে এইবিলাক কথা মই ওলাব খোজা নাই সত্যৰঞ্জনে এইবিলাকৰ কথাটো একোই নুবুজে একোই নাজানে বুৰ্বক সিধা কথা কম মই তাক এই এজন চেনেল আছে অসমত তেখেতে আপোনাৰ এগেইনষ্টত কথা কৈ থাকে তোৰ এগেইনষ্টত কথাই কৈ থাকে দেখোন সত্যৰঞ্জনে চিন্তা কৰি কথাটো ক খামৰ বিষয়ে ABCD একো নাজানে 1 2 3 একোই নাজানে খামৰ বিষয়ে শেৰজাৰ বিষয়ে ABCD একো নাজানে সিফুঙেৰ বিষয়ে একোই নাজানে হি খাম সিফুং জথা ক'ব আহিছে না ইয়াতে RSS কথা লৈ ফলে বা কিবা এটা লৈ ফলে বড়োৰ মাজত সংঘৰ্ষ হওক মাৰামাৰি হওক কাটাকাটি হওক ইটোহে কৰিব খুজিছে সিধা সিধিটো বেয়া পাই ফেলে লাভ নাই ओंखायनो आं बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन अन्नानै बिथांनि सत्यरन्जना दिनैहाय जाखिनि खोथा बुंदों बिनि खोथा मथे जुदि सोलियोबा जों आरोबाव जोंखौ गावजों गाव थैलायनायनि अनगायै जेबो गैया सत्यरन्जनालाय सोर बिलाय बर'नि बाथौ धोरोमनि बारै मा मोनथिगौ बिलाय खामनि सोमोन्दै बियो मा मोनथिगौ सिफुंनि सोमोन्दै मा मोनथिगौ बियो आरो सेरजानि बिसयै मा गोरों बेलाय जाय सेरजा दामनो गोरों बिसोरसो मोनथिगौ आरो बिनि अनगायै जों बर'फ्रा गासैबो सेरजानि बिसयै एसेब्लाबो गोरों मोनथिगौ किन्तु बे सत्यरन्जना जि गोमो गानग्राया बामोना बेखौ दिनैहाय मोनसे स्टेजाव लाबोनानै बियो सोरनि गोरोन्थि जों बर'नि जाया लिंथुमनाय बेखौबो आं गोरोन्थि होननानै बुंगोन दिनै बिनि अनगायै गुबुन धोरोम फोसावग्रा बर' बाथौ धोरोमावहाय बर' फोसावग्रा गैयामोन नामा बेखौल' नुहुरबाय नामा बिनि खोथायाल'नो बिराद सैथो नामा दिनै साननानै नाय सत्यरन्जना दिनै मा होनदों
जायफ्रा ख्रिस्टियान बेफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ होननानै बुंदों मा फोरमायदों बेयो मा बुजायदों बावहाय बर' साहित्य सभाफ्राबो होनदों मोजां जादों बिथांनि लिरनाया बर' साहित्य सभाया जिखिनि खोथाखौ होननानै बुंदों सत्यरन्जना सांग्रां थानाया मोजां बेफोरबायदिनि फारसे जानला मानला खोथा बुंनायनि फारसे दिनै जों बर'आ बै लेभेलनिफ्रायनो जों आन्दलननि खोथाखौ बुङोबा पिटिसि आन्दलननिफ्रायनो गावजों गावबो गोबां थैलायदों मोनथाम एकर्डआवबो बे मोनथाम एकर्ड जानायावहाय गावजों गाव गोबां थैदों आरो सुथुरनि आखायावथ' गुबुन हारिनि आखायाव थैनायाथ' हिसाब सारा दङ होनबा आरोबाव जोंखौ दिनै धोरोमनि बेलायाव सोनानै नों आं बर'खौ ख्रिस्टियान आरो बाथौ बुलायबाव थैथोन बे हिसाबैसो खालामनांगोन सोर खालामनो नागिरदों RSS फोरा खालामनो नागिरबाय थादों आं सहायनो हायाखै मोनसे निउसाव नुनानै मोनसेल' नङा गोबां निउसाव नुदों ओंखायनो आं बर'नि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोना मा सिरि बेफोरबायदिखौ हजम खालामना थानो हायो नामा नोंथांमोनाबो दिनै प्रमद बर' बिथाङाबो बुंनांगौमोन बेफोरबायदिनि खेथ्रआवहाय दिनै फेरेंगामोन बायदियाबो बुंनो हानांगौमोन बेफोरबायदिनि सायावबो सत्यरन्जना एसे सांग्रां थानाया मोजां जानो हागौ बिजेपि सेन्ट्रेलाव स्टेटआवबो बिजेपि এই বুলি যে बेफोरबायदि होननानै सोरबा गुबुन जाथिखौ गुबुन ट्राइबखौ गावजों गाव दावहा जाथों बेफोरबायदिसो खालामनानै होबाय थादों खारन जोंनि समावहाय जोंनि दावहाया जोबनायनि उनावहाय दिनै माबे दावहाजों पलिटिक्सनि दावहाजोंबो दिनैहाय बर'फोरखौ खावसे फोजोबनो नागिरदों आरो धोरोमनि बेलायावबो खावसे फोजोबनो नागिरदों होमबा जों पलिटिक्सआ खावसे थैदो धोरोमनि बेलायाव खावसे थैदो होमबा मा जागोन लाथिख' मिउजियामाव दोनजागोन बर' जाथिया ओंखायनो बर' दैदेनगिरि नोंथांमोन आं खावलायदों नोंथांमोनखौ गाज्रि मोननानै लाब गैया आंनि बुंनायखौ आरो बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना बर' रायजो राजा गासैनावबो क्षमा बिदों आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला दिनैहाय सत्यरन्जना जिबायदि खोथा बुंदों नों आंखौ खांख्राइ जानायनिफ्राय गोजानाव थानो होदों अमा जानायनिफ्राय गोजानाव थानो होदों मिथिबाय नों आंखौ गासैखौबो खांख्राइ अमा खुसिया माबा माबि बेदर बेला माबा माबि जानायनि फारसे हाग्रानि मैगं थाइगं हाग्रानि जिब जुनार जानायनि फारसे गोजानाव थानो होदों बे सत्यरन्जना बर'नि साबिखौ लानो नागिरबावदों बियो माबे खोथाखौ सोना होनानै दोननानै दिनैहाय बर'फोरखौ आरोबाव मा खालामबावनो नागिरदों ओंखायनो जोंनि बर'नि दैदेनगिरि नोंथांमोना हायोब्ला स्टेटमेन्ट होनांगौ मानो होनो हाया दिनै सत्यरन्जना सोर बर'खौ दैदेननो बर'खौ गावस्रा होनो सोर बिलाय बे सत्यरन्जनालाय बर'नि बिसयै ABCD जेबो मोनथियै मानसि खाम सिफुंनि जथानि बारै जेबो मोनथियै हारि मोनसे ट्राइबा दिनै जोंनि हारिखौ दिनै बेफोरबायदि सिफायना होनो नागिरदों जों बर' रायजो राजाया बेखौ सहायनाबो थानाय नङा सोरबा सासे सानै दैदेनगिरिफोरा जानोबो हागौ किन्तु बै दैदेनगिरिफोरनि मथेब्लाबो सोलिनो हानाय नङा बै बिथां दैदेनगिरिमोन बायदिबो नोंथांमोननि बायदिबो सोलिनो हानाय नङा ओंखायनो आं बुंदों नेक्स्टआव 2025आव RSSआ हाबनायनि पलिसिखौ लादों आरो लाबाय गामि ओनसोलाव दिनै बिजेपिनि बिबारनिल'नो मा नुदों फ्लेग नुयो RSSनि फ्लेग नुयो दिनै RSSआ हाबनानै जों बर'खौ आरोबाव बामोनफोरनि आसुगुरनि आथिंनि आसि बिमाखौ खुरैयाव दै सोमनानै दै लोंहोबावनो नागिरदों आं बेखौ बांलादेशआवहाय हाजो सेरावहाय मोनसे जायगायाव नुदों सेलदाय होननाय मोनसे जायगायाव त्रिपुरिफोर दं बावहाय मा खालामदों बामोनफ्रा मा खालामनानै हैदों ओरैबायदि लेथ्राखा आसि बिमाखौ बे पुर'हितनि आसि बिमाखौ खुरैयाव दै लानानै सोमो बिनि दैखौ बयबो लोंजोबनांगौ बेफोरबायदि बिनिस्थाय जोङो सोरबा अन्थाइ थरसेखौ जों दैयाव सोमनानै दोननानै बिनि दैखौ जों एफा एफा लोङोबा खामानियाव होआ होनबा बे आसुगुराव मा मैला हाबनानै थायो बेफोरखौसो लोंनाय जादों तले रायजो राजा नोंथांमोन आं जुदि माबा मोनसे गोरोन्थि बुंदोंब्ला माबा मोनसे गोरोन्थि सोरबा दैदेनगिरि बा सोरबा माबा बर' रायजो राजानावहाय नांहैनाय बायदि जादोंब्ला बै बिथांमोननावहाय आं क्षमा बियो आरो आं माखासे RSSनि बारै बिथां गस्ला गोमो जि गोमो गानग्रा
बिनि खोथायावहाय आं थानो हायाखै। धोरोमा आलादा बाथ्रा, जों बर'नि गेजेराव सोरबाया बाथौ जानो हागौ, सोरबाया ख्रिस्टियान जानो हागौ, सोरबाया गुबुन गुबुन धोरोम लानो हागौ। जोङो माबे मोनसेखौ जों हमथाना लादों, बे मोनसे फोथायनाय बा मोनसे फोथायनानै लानाय, गावनि गोसोआव फोथायनानै लानाय। जों धोरोमखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जालायनो नाङा, आं बेखौसो लुबैगोन। जोंनि दाङाबाजिया जै जाजेनबाय थाबनो जोबद'नो नागिरा। बेखौ सोर मिथिगौ? बामोनफोरा मिथिगौ। बर'फोरनि दावहाया थाब जोबद'नो नागिरा जै नांजेनबाय। खिन्थु जोंखौ एसे एसे खायदाव जेनबाय थादों। बर'जों बर' जाबावथों बेखौ लाबोगासिनो दङ। दा जाथों बर'नि गेजेराव दावहा बा बर'नि गेजेराव गावजों गाव सुथुर, गावजों गाव बिबाजन जादलायनाय। सोरबाया बाथौआवनो थायो, था, मोजाङैनो थाथों। ख्रिस्टियानाव दङ, था, मोजाङै थाथों। बयबो गावबा गावनि धोरोमखौ मोजाङै सिबिलायबानो जाबाय। सोरबा RSSनि बुंनायाव गुस्लायनांगौनि दरखार गैया, सोलायनांगौनि दरखार गैया। जोंनि ट्राइबेलफोर, जों बर'फोरखौ ट्राइबेल जाया ख्रिस्टियान बेफोरखौ ट्राइबेलनिफ्राय एरख'नांगौनो माख'नांगौनो होनब्ला मा जाहैबावगोन? ख्रिस्टियानाथ' ट्राइबेलनिफ्राय एरख'जाबाय दे, थिगैयासो। आरो बे बाथौ धोरोमाव थानायफोरना बिसोरबो दिनै माइन'रिटि जाहैगोन। नोंसोरथ' दिनै माइन'रिटि जाबाय, नोंसोरबो ट्राइबेलखौ लानो नांला, असमियाखौनो होनस्रादो। नैबे लाइनखौ लागासिनो दङ बे खय्तरन्जननि पलिटिक्सआ, बे लाइनाव लांबाय थादों। गासैबो बर' रायजो राजानिसिम आं क्षमा बियो। आं धोरोमनि बारै मालाबाबो बुंफेरामोन, दिनैहाय खनसे फार्स्ट टाइम बुंफेरनाय जाबाय। खय्तरन्जना जुदि बुंफिनोबा, बर'नि एगेन्स्टआव खोथा बुंफिनोबा, आं बावहाय बुंनो गोनां बाध्यता जागोन आरो बुंलांबाय थागोन। धोरोमनि खोथायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। जाय जेरैखि धोरोमावनो था, मोजाङै था। खिन्थु खय्तरन्जना खोथा मथे दा सोलिथों जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।